हेल' लोगोफोर आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। भिडिअआ जाहैबाय नै हाबानि भिडिअ आरो नोंथांमोना गेटआव नुनानै सिनायखाबाय जानो ओंखामनि गेट साजायनाया जागायबाय आरो ओमफ्राय सिङाव नै एसे दंबावो जासिगोन। बिथिंजाय बानायगासिनो नै एसे दंबावो बानायनो। बेयाव हिनजावफोरा नुजायो नै जिबुलारि हाबाखौ नायो बेयाव ओंखाम जानो गोनां जायो बेयाव कार्पेट होसिगोन मादैनि फिसाला ओइ ini kepon apa ya sih ini kepon dilarang angan bapak jen nabi jen larang mencet nabi sehat coba yang dilarang tuh mas kali itu ini sih kamu sana mah kamu tuh apa pun mau bawa kuda ini boleh kuda kau mana ada? Pokoknya, ada. Kungre serba kan, amca. Mami yang enak kamu.
लामाल' हगारदों मोनसे ओरै सियार बनानै जिरायदों नुबा फिस खालामनानै ओरै लामाल' हगारदों थाबायदों 이번 사자코 Iya. Ini bocah satu mati.
Kan, kan masih.